네, 캔티나. 왜? 어? Neng baidi, oma beri baidi sana. Oma kasih nukayu wala. Ni maya ye. To friends, nोंथांमोनखौ नैबे दारि खेबजांजां दोंस्रायनो बरायहरबाय दिनै बिथाङासो इन्ट्र'खौ होगोन दे इन्ट्र'खौ होदो दे आं दिनै मार बादो दे होलाय To friends जोंनि एन महलारि बिथांनि चेनेलाव बिथाङा केमेरानि उनाव दङ स्रायनो बरायहरलायबाय yes स्रायनो बरायहरबाय दा भिडिअ बानायनो एकदमबारे इन्टारेस्ट गैथारा आरो ओमफ्राय सानबासो जाबाय खोमा भिडिअ होयियानो साबा दिनै होथारनोसै दे होननानै बानलाबायबाय जेरै दं ओरैनो मेलुलुनो बानायबाय नोंथांमोना गोसोखांबाय दङनो ओंखायनोथ' जोंबो एसे मिथिगुफैबाय दङ दा मेलुलुयैनो भिडिअ बानायनाय जाबाय आरोना नैबे नाब्लाखौ गांगा टप्पाखौ लानानै स्रायनो बरायहरबाय दा बिथाङा इन्ट्र'खौबो बारा होनो रोङानो जाबाय जायखिजाया नायलांदोल' ओरैहाय ओइ जाबायनाय आंनो नोगोरनियाव माबा हुना फैनाय खुरु जादों खोमा माबा मोनसे मावबाथाय थिनलु खालायबाय थानाङा आंखो खुरु जादों खोमालै फैनाय हुना फै नुवाखैनो जोंफोरनि लायगायनाया जाबायानो नै सानब्रै जाबाय बोरै होनदो जाना जाख'नाय नंला ओमफ्राय नै मालायनि मावनाय दांनायखौ उनावसो दांनानै नाम लासिगोन आरो इमान बायदि मानसि गोरनायाव मायबा जादों नै फैनाय नैखिजा मा जादों खुरु जाहांदों खोमा नैखिजा नै जामारदो रुफना हो दे थुलुंसिदों माबार माबार सना नोंना खुगा सादोसो जानांगौ माथो नोंदों नोंसोर बिराद खुगा सासं जानला मानला बखिनानै हास्रोगोन बाबार ए थुलुंसिलाय बुजा नायनो थांगोन दे माया लासैसो बोरै होनदे हो मालायफोरा नायजोब्बाय बर' बाजाराव थांगोन सालबारियाव थांगोन आङो आं थाङालै थाङा नङा दे माबार लाबो थुलुंसि लाबो खुगा गोसादोसो उजानांगोन नोंनो सं खुगा गोसा हे मा होनदोलै खुगा गोसा नों सं मा होनदो बै नोंनि लेथ्रा बाथ्रा खुरुखौ दांनानै आं सन जानांगौ जाहैबाय सनालै नै थुलुंसिदो हुबाथाय सनानो फै हुनांगौल'सो नोङो थुलुंसि लाना फै माबार ओमफ्राय संख्रि सिलाबा बेफोरसो माबार आंखौ खुगा गोसा होनदोंना साला खुगा गोसा होनदों खुगा गोसा एन महिलारिनावसो होननाङा दाद जाबा होनजागोन ना माबोरै जानो खुरु नङा खोमालै नोंनिया खुरु नङा इयो जारिग्रोनांगोन नामा नांलै मा जारनो अनसद गुराफा होनलायनानै 67 50 कोटी नांलै नामा सयंएबो गुरु होनलायसो रोङाहाय आङो थेवबो Six tadi diubah mana? Oh. Saya kau alu kau. Laki balai hat cari beri kargan. Sinat tadi. Legang kesegian hune, angloson gani. Sonali. Nih lagi pun mama furu zada ne. Furu roko mara hatai brew. Mate idi tolong side songkri do funanggen nakai. Buza selebay. Siapa nama? Sorry. Songkri. Saya kau ni no.
Mà cái sau nào ngần nè. Thôi đi. Malah orang kadang-kadang lesong. Enggak dah. Islan nih. Islan nih. Bislak. Bislan. Bistan apa? Ya? Bista kalau deli. Bista. Sona deh set. Mpema, sondan gini leman tekati-kati beda kan gile. Ya? Dang mas sona. Dang kacau mpema barah yang nangin dah. Siapa thay? Ini. Kawan sondan gini nih, nunggu siapa terbaik berjane. Unjunun kanai sembeli mah bapak sana indungna. Berentah deh. Ni kan senang mana? Ni kan lagi dekat terus mana? Mama mau jadang kamu kiri. Kamu kiri? Tak sembeli sana. Tak sembeli jabai, bekula sa privista jabai. Wah. Dia mungkin sebab. Wah. Asal ke bikum jasa udah jahat. Kamu menjadi siapa? Tak sembeli. Oh, thar sembeli nanguna man lejo. Dia senggak jebo. Pergi pangasnya apa priu. Pangasnya berani. Pangasnya berani. Oh, pangasinga loha plastik bohi kakos asena. Ini. Gasfam nih kan? Gasfam nih. Oh, gasfam nih bapak ya sana. Gaslafam. Singgamiam. Beri bantar nih bro. Ya nabi lagi saya mana surah semanca. Bicara aku pasta manten na. Wait apa? Ombain sana jeng sana katanya hasan jauh apa sana dengar. Asal ada yang cari nurin kagak? Berendai. Berapa? Ayo, ini negara ini negara. Oh, sulapam beri. Gaslal berani. Beri. Gaslafam dong nama berani. Dong nama, anu beri kang lain. Pujian taman ini negara. Sulapam nih dong nama. Negara gini orang. Daun nama neglebus dah. Ang terang bayi. Gaslafam dong nama le boroni. Boronin lah yang bayi. Danger kayak mana? Ah, sulapamnya daun nama. Zat pilih are napa lebih kami uji pilih dile. Ini. Sanu pilih beba. Isir kami pangasi ngalai. Kesal kali ngoni hari goring mal pilih betang. Danger nasa mana? Lalu lain marah, kan bibit hiji. Badam Kami filih. siapa danger. Badam filih nama. Karlang kayang zandu ya. Shumai kayak macam. Laptop. Bas betana lah, jangan lah. Ma nagir lai ke anggi banggilai tan skui rokom lai. Poba. Maksakan bagi mende, tayi konkri ya. Tuh. Do English kan ema khalai. Saya ipasa saya list yang kerja ini. Be buat ande. Mana girande? Ajau. Mana girande bau? Harus nale yang ngebeyau. Oh biau. Beyau tak sokoro nagil ini. Mana tak sokoro ini. Tak sokoro Tahu talai na. sakoro. Tak sokoro talai na. Dabai diau. Tasua laptop koro zayo mani saya ulut hangari. Tahu sakoro omprai. Ini sungna zani dini nagerande. Kira gotaw mendang dakali. Gotaw zagarnya apa? Dan ini bicara keblang panah gitu ya. Lengkong lencong. Mana anak lengkong naik karena ini ada. Level kita gede. Nang lele tadi nalai sini pasti tuh online aja. Family ada kebangannya apa? Singkin tuh online beli. Sing bulai na yar pe kemne thilang ba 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 online ba beri pe online mani minna kita tahu kai situ baras lah baru malah bermadung ini ma ba do mu du bu sa pe le deh oke ma be tuh boy tasoni bagan ari yang lokal tasoni bagan nanggaban mun kagen mana Howe dong. Howe mau jadi kan ini. Pada geli bipang sih geli bipang kencangan nama. Nih kisah mana? Howe ke? Kisah. Oh. Nih. Man bros na
मानब्रजोबना गारामाया बुगायाबानो जाबाय बेथो नै खोन्थिना हो बबे नैनिफ्राय नोरै फेंटा फैनानै नैदि जाफैयो माबा नैदि ए इदिसो बिदि जाबाय आरो ओमफ्राय बेदरानो नायलाय ओमफ्राय थास' खर'नो दाउसा खर' सोरनिबा सिखायनाय जायोब्लाबो बुरैया जायोमोन जा नोंसा बुरैया जायोमोन हे नोंसा जायोमोन होनबा नोंसा बुरैया अबाव माने नैदिखौ जाद्रायब्रा इनिफ्राय माबा थाङो नैदि साइडआव फैनायखौ नामा साइडआव थाङो खात्रा खात्रालै बर'नि फिसाया मा जायो मा जायालै होख्लायजोबो थास' बिफांखौ जायो दोनदोलै थुथु खुंग्राय गगोनथ' आरो गाननानै हा खुंग्राय गारना नाय नोंहा दे आं गरम फारसे थेनानै नोंनि नायदोबानो सिथाबजोबा दे सिथाबा दे ट्राय खालामना दोननाय र' दे नालाय बारनायाव देलै फारियावलै नैमायाव जोबबाय गिलि थेंक इउ लेथार सब एसे गोरलै गोरलै खाबाय होनबा जानो राना हो बिदिनो गोरलै गोरलै जारसं बेखौनो खाबाय इयु मा रानानै सिथाबो होनबाय सिनाय रोङा नामा मानसियालाय राना थायो राना थायो थागोन आरो ले राबाथाय खानो हागोन इनो नायलै ए माबा मोनजाबाय थार रखम ओइनो गोरलैयाथ' जि नांगौ सब न'आवनो दंजोबो माने आरो नैयाव पटल दङ पटल लालै थुथु जुजोब्बाय आंखौ मानजोब्बाय मायाबा नै मायाबा जोंना हरजोब्बाय बोरमा गन्द्रायाव बोरै गाखैदोनो बोरमा नुखादों मानसिखौ मोजां नानै बोरमा गन्द्रायाव थाग्रा नुखादों बोरमादो ओइस बोरमादो दोनफैनायसिगोन संखो हो बोरमादोसो दोनफैनायसिगोन सं जाबायानो सं बहुद जाबाय गोदौलाब नै बा दुग्लिसो लाना फैखाबाय सं जागोन दुग्लिसो है बेफोरखौबो जाबाय थायो नालै साला ओमफ्राय नोंलाय इ फंसे सोदोबखौलाय खैबार होनखो जाया थारोना होना मा जानो दिनै नोंखौथ' आं जा होनना दौब्र'ना होआखैलै होना मा गोथाव मोनो ना गोरान फोराननाय दं आं जागोन ना होना मा जागोन बेफोर बुस्थुखौ जुदि नागिरथिंना जाबाय थायोब्ला होनखागोन ना आयाबो जाखाया बाबाजों गोजा नोंथ' दिनै दुगैयाखैलै मैयाबो दुगैयाखै संलाय हो नों बायदि अमा बोराय बायदि साननै सानथाम दुगैयालासे थाग्रा मानसि नङा आङो नायलायनि दुगैग्रा मोखांखो आं जेब्ला दुगैयाखै दे माला दुगैनाय नोंलाय दे आं दुगैयाखै दे मैयाबो दुगैयाखै सं मा दुगैयाखै मैया दुगैनाय नङा आं दुगैयाखैलाय माला दुगैनाय जानला मोनला बुस्थुना हो माला दुगैनाय ओइ गोसाव दंलाय सं बा आया ओमफ्राय माथो संदों माथो गोदौख्लायजोबांसै मा ओंख्रिलै আজি গেস্ট্রিকৰ কাৰণে ই খাৰ আঞ্জা খাব লাগিব गेस्ट्रिक जादोंमोन नाव हो पुजा थांना गेसा खिफिनाय आं हैनायनि सिगां माने खारै ओंख्रि जाना थांनो नागिरदोंमोन मानसिया गेस्ट्रिक जाखावजोबदोंनो जाहाथे पुजायाव थांनानै खिफैया जाहाथे पुजायाव थांनानै खिफैया बेखायनोथ' खारै ओंख्रि गेस्ट्रिकआ खारनायनि बायदि ओमफ्राय जायो बेखौ सोरबा बेखौ जायो सोरबा बेदर गैया नै लेस्रि अ इखौ जाबाथाय गेस्ट्रिक जागोन इखौ जानायाव गेस्ट्रिक जानायनि कारनै खारै ओंख्रि जाहाथे पुजायाव थांनानै खिफैया संगाबाय आं मोनानिबो आइया इदियालाय बोरै जानो जे इदि जाना बोरै जाथावथाव इदिलाय ओमफ्राय इनो मार ओंख्रिया इमोननियानोल' बेदर गैया थैबायलै दाहाय दखानाव थांनानै माबा जाहैनांसिगोन चिकेन रल मोनाबिलि समाव पुजा नायगोन बिराद गाजा आरो दा मानसिया